Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायलायबाय भिडिअ बानायबो गोबावथार जाबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय जोंनि सिमेन्ट साब्रि संखं पन्सायतआव संखंआवनो आरोना मिटिं जादों आरोना लोगोफोर मानि मिटिं जोंबो मोजाङै मिथियाखैनो थांनो नागिरदों दा मिन्थिगोन नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो ओमफ्राय लोगोबो दं नै ओरैजाय सानैजों फैबाय आरोना जोङो ओमफ्राय लोगोनि चेनेलाबो गोदानसो लोगोफोर ओमफ्राय आंहा लोगो मोनबाय नालाय मोजां मोनथारबाय आरो गोसोखौ गामिनि लोगो मोनबाय दासो चेनेलाबो गोदान मा नाम मोनलाय नोंना एसबि फेमिलि अफिसियेल नोंथांमोनहाबो चेक खालामना नायबानो जाबाय जों दा मिटिङाव थांबाय थानोसै लोगोफोर लोगो मोनबा मिन्थिगोन मा मिटिं नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ फिसाजोआ फैगासिनो आंना थ' होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै लोगोफोर जों मोनफैबाय नोंथांमोनहाथ' जायगाखौ सिनायखादों जानांगौ बियो माने जोंनि संखं थिनालिनि लोखि फुजा मोसाग्रा आरोना लोगोफोर बेयावनो आरोना मिटिङा नोंथांमोनहाबो माब्लाबा फैबानो जाबाय फुजा नायनो लोखि फुजा नायनो जों दा हाबजेनसै नै गोजान गोजाननि लोगोफ्रा फैजोब्बाय जा खाथियासो आन्दायबाय आरोना Aktif जागासिनो नै बे हिन्जावा बारा बुद्राय जागासिनो नै बियो बेखौ बुनोसो लुगैबाय आङो ओइ मा नोंसोरलाय दासो फैनानै नायाबो मायाबो नै जोंहा लोगोआ मेथाइ खनसिगोन लोगोफोर एबार आब' मैनाया मानगोनां मासिगिरि नोंथां आरो बेयावनो आलासि हिसाबै हांगोजानाबो जोंहा बे हालामनिनो गाहाय आलासि हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मनरन्जन बसुमतारी बिथां लोगोसेनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि तेनजिं बर' बिथां आरो बेयावनो आलासि हिसाबै हांगोजाबोदों बिद्यासागर दैमारि बिथां गोरायुं आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि दिलीप बसुमतारी जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बेयावनो जाबाय रातिराम बसुमतारी मिसिं अट'नमास काउन्सिलनि सोद्रोमा कलेश्वरी दैमारि आफादगिरि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आरो गाहाय नेहाथारि बिथाङा दंफैयो आब'खौ बे समाव बरायबाय सानसुमा बसुमतारी बक'झार लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटिनि मानगोनां आफादगिरि प्रफुल्ल बर' आफादगिरि धेमाजि जिल्ला बारग' एमडिएफि आरो बेयावनो जाबोदों जोंहा गोबां आलासि दंफैयो जोंनि खाथियाव खौसेथि बर' सुबुं आफाद सानजा सानजारि सोनाब सानजारिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसेयैनो बिथांमोननि मावथिगिरि नोंथांमोन थाखाय गुरै खावलायनाय जाबाय ओइ जों दा फैफिनगोन थाथ'दो दै दासो फैदों बिसोरो आब'आबो मेथाइ खनखांबाय थांगोनसै दे दा लोगो मोनफिनसै मोनोना मोना मिथिला थांफिनसै आङो ओइ फिसाजोखौ दानसाव गारबोदो लायग्रा
ओइ थाथ'दो दै आं हाथायाव थांना फैनि ओइ नङा नै जोंहा बिनानाव दासो फैदों लोगोफोर आयो खुलुमनायथार गावदांदां नै जाहानि गुफियाबो दंफैयो हा बे समाव फैबाय दख'नाखौ सोलायनोसै लोगोफोर जोङो मिटिंखौ दोनथ'नानै हाथायाव थांनांसिगोन आरोना दिनैथ' देवबार नालाय आं दखानाव दसेबाबो थाहैनांगोन आरोना लोगोफोर ओंखायनो माने आङो मिटिंखौ दोनथ'नानै थांनो ओंखारबाय दा मोनासिम जायोब्लाथाय मोनायाव दसे नुजाफैफिनसै आरोना लोगोफोर आं बेखिनिखौल' लानाय जाबाय रावखौबो गिदिर मानसिफोर फैदोंमोन बिसोरनि जेबो माबाखौ लानो मोनासै हाथायाव दसे थांगोनसै लोगोफोर दुखिया मानसि नालाय हाथायाव थाङाबाबो जाया जेरैबो जारला